खुलुमबाय आं रजनी बसुमतारी गराय फाख्रिनि लिरगिरि आरो दैदेनगिरि नोंथांमोना गोबाङानो मिथिबाय जानो हागौ जोंनि सावथुना थांनाय 14 जुनाव रिलिज जादोंमोन हलफोराव नोंथांमोना गोबाङानो अनसायनाय होबाय लैहोर लैहोर थांनानै अखा बांखा नेवसिनानै नायहैबाय दाहालागै आरो नोंथांमोननि अननाय आरो एप्रिसिएशनखौ नुनानै हलफोरा जोंनि सावथुननि श'नि अनजिमाखौ बांहोबाय जेरै कक्राझारनि गोल्डआव मोननैल' श'मोन दा मोनब्रै खालामना होबाय आरो साया सिनेमा टंलायाव मोनसेल' श'मोन दा मोननै खालामना होबाय बिनि अनगायैबो गुवाहाटीयाव गोबाङा बुंहरनायलाय मोनायाव श' दिननांगौ होननानै दा साननि श'खौ शिफ्ट खालामनानै 6 o'clockआव गुवाहाटीनि PVR सिनेमायाव टाइमिंखौ शिफ्ट खालामनाय जाबाय दा नोंथांमोना जि टाइमिंआ सुट खालामो नायनो थाखाय बे टाइमावनो थांनानै सावथुनखौ नायनो हासिगोन इउनिभार्सेल हलाव मोननै श'आ मोननैहायनो कन्टिन्यू जागोन एखे टाइमाव बेनि अनगायैबो आं बेखौ मिथिहोनानै जोबोद गोजोननाय मोनदों दे रङियानि गोल्ड डिजिटल सिनेमायावबो जोंनि सावथुनखौ गाबोननिफ्राय रिलिज होसिगोन दा रङियानि खाथि खालायाव थानाय गासै रायजोफोरा अननानै थांदो आरो बे हलाव सावथुनखौ नायहैदो बे जोंनि सावथुननि श'नि अनजिमाया दे बारायबाय आरो नैथि सप्तायाव आगान होबाय बेखौ गासैबो मिथियो बिनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना हो आरो जायफोरा जोंनो दाहालागि सावथुनखौ नायनानै अनसायनाय होबाय बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखर हरबाय गोजोन्थों